थ' आं साइड-साइडथिं वालनि इथा गाथायगोन नालाय ओमफ्राय दायो हराव नायनो फैसिगोन नायनो फैनानै ओमफ्राय सुसिगोन माथिं बेसां खालामगोन बुंबा न'आव रावबो खामानि दामानि मावनाय मानसि गैयाबाथाय एसे मावनो गोनां जायो आरो माने साफा खालामनो गोनां जायो दा नायनोसै गाइस हास्लाबगोन ना हास्लाबा बा बिराद बुरजा गुड मर्निं गासैनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर दानो एसे मर्निं टाइमावनो इन्ट्र भिडिअखौ लानाय जाबाय लोगोफोर दा एसे खामानि मावगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय इयावनो इन्ट्र भिडिअखौ लाना दोनबाय आरो ना फार्स्ट इन्ट्र भिडिअखौ गाइस नै तामान सान्दुं गोसा गाय बापरे बा अखाया माने हर हादो फिसा फिसा हादो खिन्थु अखा हानाय बायदिखौनो मोनाखै माने निहिर गोरनाय बायदिसो मोनदों आरो माने निहिर सिरनाय बायदिसो दा गाइस आं दा दिनै न'आवनो एसे खामानि मावगोन बाय खामानि मावनो लागा दोङो न'फोरखौ साफा खालामनो लागा दोङो ओमफ्राय साननैसो थानानै आं लोगो सासेखौ बाहाय न'आव कालार फोननो होननानै फैनो होदोंमोन खिन्थु मानसिया फनखौनो हराखै र' दाबो फोननो हागोन ना हायाथाय ओमफ्राय सिलिंखौबो होनायनि माथा मारिदों एबार खेबसेयावनो नै बार अखा गैयि टाइमावनो बैसागोनि सिगां होनो हानायमोनबा एसे मोजां जागौमोन दा नायनोसै गाइस हास्लाबगोन ना हास्लाबा दा न'खौ एसे साफा खालामनि आङो दिनै फुरा साफानो टक्टाबो लायनो दोङो बा बिराद गोरा खास्थाबनांगौलै थेवबो लुज जालांजोबो दा एसे खामानि मावना लाग्रोनि लोगोफोर बेनि उनाव सावरायबाय थागोन नोंथांमोनदो न' दा जे खामानि दं एसे मावनानै लाग्रोनि बेनि उनाव नोंथांमोनदो सावरायबाय थागोन गाइस ना बाखि बरिया गोलाव खालामना लाखाबाय नै दान्दाखौ एन'खा लेथ्रा जाना दोङो ना न' सिङाव नङा न' उनथिंगालि माबायदि लेथ्रा जाना दोङो आं नोंथांमोननो खिथिनि एन'खा लेथ्रा माने फुरा साफा खालामजोबनांगोन दिनै गासैखौबो साफा खालामजोबनांगोन दिनैनि दिनाव ओइ नैथिंगालि नायनो हागोन नै माबायदि लेथ्रा जाना दङ ओरैनो गाइस नै नायदो साथिंगालि नै ला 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 फुरा साफा खालामजोबनांगोन दिनै बिराद लेथ्रा जाना दङ नै अबस्था ओइ नै सायाव जागोन जायाखैलै आबौ जागोन जायाखै अरुणाचल बायदि खालामथारलै आबौ बेराखौ नङाबा जानाय नङा अरुणाचल बायदि नुबासो बाय समायना नुगोन ना आबौ न' औ अरुणाचल बायदि नुनाय खालामथारलै आबौ बाब्लाया मामब्राय जोबदोंलै बेखौनो बाय साफा खालामना दोन र' बामब्लेमा माबाजोबदो नै सोंथेजोबदो बा न' उनथिंबाबो लेथ्रा खालामजोबो दखनलै बामब्लेमायालाय फाग्लासो जागोनलै इसोरजोंबो न' सिङावबो गारा बाहेरायावबो गारा ओइ बा बिराद बुरजा लेथ्रा नुथारो बाहेरथिंगालि बस्थानो नुबाय माबायदि गाज्रि नुदों ना नै बिराद गाज्रि खालामना दोनजोबथारो नै नुदों ना न' उनथिं सेन्था माबायदि साफा खालामबाय थानो गोनां जायो गाइस उपाय गैया माने मावाबाबो जायाना मावनो गोनां जायो ओइ बवा इथिंगालिबो ओइ नै आरो ओइ नै इथिंगालै ओइ बापरे बापरे बा देनजार बुरजा बेखौनो साफा खालामनो गोनां जायो सानफ्रोमबो बापरे जारला नायनो हागोन दे गाइस आरो बेसेबां बुरजा नै फुरा साफा खालामनो लागा जायो न' उनथिंथ' अबस्था गैखाया न' सिंनिखौ साफा खालामबाय थानाय जायोना ओंखायनो मोजां नुयो ओइ बाहेरनिखौ साफा खालामबाय थानाय जाया लेथ्रा खालामना गालांजोबो बिसोरो दा इथिंबो सार' गिदिं माने साफा खालामजोबना दोनगोन आङो दिनै साफानो बेनिफ्राय न' सिङावबो दिनै जिखिनि माल बुस्थु दङ बनजोबनानै एसे खालि खालामजोबसिगोन आरोना आं लोगोफोर बाखि माला फैनाय जायो कल खालामनांसिगोन आं बेखौ कालार फोननो होननानै फैनो होदोंमोन आङो लोगोआनो जायो ना बावगारनासो दोङोबा कल खालामनानै खिथाहरफिननांसिगोन आरोना आं लोगोफोर बावगारना दोङोबो जानो हानाय बेस्राया ओइथिं बाय साफा खालामबावनि र' इथिंगालिनिखौबो नै बाय साफा खालामबावनि र' नै इथिंगालिबो बिराद दोङो नै ला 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 रि ला रि सा रि रा रा सा रि रा रा
사리라라라 라라라라 라라라 라리라리라 와우 이팅बो 이팅बो पुरा जेथिंबो बुजा जेथिंबो साफा खालामनो लागा जायो थ' गासिबो बिदिनोसै दा माथो बुंबावनो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखादोनोखा थ' उपाय गैया लोगोफोर मानोना बुंबा न'आव रावबो खामानि दामानि मावनाय मानसि गैयाबाथाय एसे मावनो गोनां जायो आरो माने साफा खालामनो गोनां जायो दा न'आव जुदि सोरबा खामानि मावग्रा थानायमोनबाथ' टेनसन गैलामोन आरामसे बिन्दास थानो हागौमोन दा न'आव खामानि दामानि मावग्रा मानसि गैयाबा माने खामानिखौ एसे मावनो गोनां जायो आरोना बिराद गाज्रि जाना दंजोबथारो न' उनथिंबो माथिंबो बिराद माने बामब्लेमा गोजा आरो माने उपाय गैया साफा खालामनो लागा जाबाय थादो थ' बिदिनोसै लोगोफोर न'फोराव माने बिदिनो सिख्ला मानसि बा हिन्जाव मानसि बिदि गैयाबा हौवा मानसिफोराबो माने खामानि मावनो लागा जायो आरो माने उपाय गैया दा बेखौथ' रावबो बुजिबो मोना दा मा होनना बुंनो दा कमेन्ट हरबानो जाबाय दे लोगोफोर गासिबो कमेन्ट हरबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ जाय जाय नायदो गासिबो बरा कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर अके बरे आरामसे कमेन्ट हरबानो जाबाय आइ साइडथिंबो दङ नै बिराद बुरजा इ साइडथिंबो नै गोजौ गोजौआव दंजोबथारो फुरा बाहा बायदि जमा खालामनानै ओइसो जारला मिथिंगालैबो सिनिफ्राय टटेलि खामानि मावनायाबो कमप्लिट जाबाय बेनिफ्राय इयाव दै लुनायाबो एसे कमप्लिट जाबाय ओमफ्राय गाइस जितु दा बेलासेसोआव जितुबा जितु आं साइडथिं वालनि इथा गाथायगोन नालाय ओमफ्राय दायो हराव नायनो फैसिगोन नायनो फैनानै ओमफ्राय सुसिगोन माथिं बेसां खालामगोन गामिनो सासे दादै जानाय मिस्ट्रि बेखौनो खालामनो होसिगोन आरोना ओमफ्राय ओजा आदामोना आरो बागानपारानि बांद्राय गोजानखाय आरो फैबाथाय हर थानाय माने एसे खस्थ'बो जायो नालाय ओमफ्राय एसे कल खालामनानै खोन्थाहरसिगोन आरो ओमफ्राय बाखि दायो हराव सुनो फैसिगोन जितुबा स्कुवेर सिस्टेम ना फुट सिस्टेम होनोथाय थ' बिदि जासिगोन आरो खामानिया माने बेसेबां गोलाव नों जेसेबांनो खालामगोन थ' बिदि सिस्टेमाव माने खामानिखौ मावसिगोन आरोखि दा बाखि दायो हराव सुनो फैगोन ओमफ्राय सुनो फैनानै खामानिनि थाखाय आं माल बुस्थुफोरखौ गाबोनफोर टटेलि लाबोनानै दोनफैजोबसिगोन ओमफ्राय तक्ता नांगौ रड सिरमिट बाला बायदिसिना जि नांगौ माने आं लाबोनानै दोनफैजोबसिगोन बेनि उनाव इथाखौ माने आरामसे गाथायनाय जाजोबसिगोन आरोना लोगोफोर थ' बाखि बेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो नुलांबाय थागोन माबायदि जायो माबायदि थायो भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना आरामसे देखायलांबाय थागोन आरोना गाइस अके थ' गासिबो बिदिनो सापर्ट होबानो जाबाय आरो दाख्लैनि भिडिअआवबो गोबां मानसिफोरानो कमेन्ट हरदो थ' मोजां नांदो गासिबो मोजां कमेन्ट हरबानो जाबाय बेनिफ्राय आरो माबाफोर सोंनो लागा दङबा कमेन्टआव सोंबानो जाबाय नांगौबा आङो किउनि भिडिअखौ लाना फैनो हागौ आरो खुनु गेरेन्टि गैया